सानसेयारि बड'सा मुंनि मोनसे निउस पेपाराव आं दिनै मोनसे निउस नुदों। बे जाबाय दे बिपिएफनि बारग' एमसिएलए बनमालि बर'आ मोनसे बाथ्रा बुंदों। बेनो जाबाय एबसुआ माखासे जाम्बा बर'फोरखौ लानानै सोमावसारगासिनो दं। न' नेभार। एबसुजों जेसेबां सोमावसारनायाव दोङो, एबसुजों रायजो राजा बर' रायजो राजाफोरा दङ, बिसोर जाम्बा नङा। बेफोरबायदि बर'फोरखौ अपमान दा खालामदों बनमालि भाई। बे बिराद गोरोन्थि बाथ्रा जादों। एबसुजों जाय दं गासैबो गोरों गोजा, गासैबो बुजियो, रावबो जाम्बा गैया। नोंसो जाम्बा। आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। नों जुदि जाम्बा नङामोनब्ला नोंखो मानो हाग्रामाया होना हरखो? नोंनो मानो हाग्रामाया टिकेट होआसै थांनाय बाराव? नों साननानै नाय, बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो जाम्बा, मूर्ख, हपलेस मानसि दोङोबा बे बनमालि बर'आनो। नों मूर्खखायसो, नों जाम्बाखायसो, नों जेबो रोङिखायसो नोंनो हाग्रामाया टिकेट होआसै। नङाब्लाथ' होगौमोन ना। निजिनि पार्टियानो नोंनो टिकेट होआसै। मानि थाखाय? निजिनि समस्तिनि मानसियानो नोंनो टिकेट होनो नाङा होननानै बुंहैदों। बिनिखायसो नों टिकेट मोनासै। जाम्बाखायसो, मूर्खखायसो, जेबो रोङिखायसो। एबसु आरो एनडिएफबिनि सोमावसारनायाव जेसेबां बर' रायजो राजा ओंखारो, बे गासिबो गोरों गोजा, रावबो जाम्बा गैया। खोनासं बनमालि, नों जुदि एसेबां गोरोंब्ला फै आंदो चेलेन्ज नांफै। नों फारसेथिं था, आं फारसेथिं थागोन। मानि सायाव रायज्लायनो सावरायनो टक खालामगोन। राजुहा मोनसे मिटिं खालाम। नोंहा जुदि हिम्मत दोङोब्ला फै आंजों टक खालामफै। मानि बागै रायज्लायनो? जाम्बा बुंनाङा जोंखो, बर'फोरखौ लासिसिं खालामना। रायजो राजाफोर, बनमालिया बिपिएफनिफ्राय होखारजादों, टिकेट होजायाखै। बिनिखायनो बियो मा बुंगोन मा मागोन जानानै बेफोरबायदि जोंखो बर'फोरखौ रायदों जाम्बा होननानै। जों बर'नि गेजेराव नोंल'सो जाम्बा, नोंल'सो जधा मूर्ख, नाथाय गासैबो गोरों गोजा जोब। दुखु नाङो बेफोरबायदि बर' मानसिखौ जुदि जाम्बा बुङोब्ला। जाम्बा बुंनो नाङा। एबसु आरो एनडिएफबिनि सोमावसारनायाव थांग्राफोरा गासैबो गोरों गोजा, गासैबो साननो गोरों गोजा। एसां जुदि नोंसोर साननो गोरोंब्ला मानो बड'लेण्ड नाङा होनना बुङो? साननो गोरोंफोरा एबसुनि मिटिङाव फैनायफ्रा बड'लेण्ड नांगोन होननासो फैयो। अब्ला जाम्बाया सोर जाखो? एबसुनि सोमावसारनायाव थांग्राफोरा जाम्बा जाखो ना बे नोंनि सोमावसारनायाव बा नोंजों थाफाग्रा मानसिफ्रा जाम्बा जाखो? नों बायदि मूर्ख मानसि गैया। जों बर'नि गेजेराव नों सासे नाम्बार 1 जाम्बा। नाथाय एबसु आरो एनडिएफबिनि सोमावसारग्रा फैग्राफ्रा गासैबो मेलेमजिबि, गासैबो गोरों गोजा। गावबा गावनो फैयो। एबसु आरो एनडिएफबिनि मिटिं होनोब्ला गावबा गावनो बर' रायजो राजाफ्रा फैयो। मानो होनोब्ला गासैनिबो थांखिया मोनसेल', जे जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगो। बेनोल'। एबसुनि सोमावसारग्रायाव फैग्राफोरखौ जाम्बा होननानै नेक्स्ट टाइम बुंनो नाङा। नों जुदि हिम्मत दोङोब्ला आंजों जुजि, राजुआ मिटिं खालाम। नों फारसेथिं था, आं फारसेथिं थागोन। अब्लानासो मिथिगोन सोर जाम्बा, सोर गोरों। होमबानियासो मिथिगोन नों जाम्बाया सोरनियाव थायो। एसेबां जुदि बिपिएफनि गेजेराव जुदि गोरों मानसि दोङोब्ला जों बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि मा खालामनानै होखो? दिनै 15 बोसोर रानिं साथाम सानै मिनिस्टार मोनगासिनो दङ। कंग्रेसनि दिनाव मोननै टार्माव मिनिस्टार मोनदों। मोनसे टार्माव साथाम, मोनसे टार्माव सानै, आरो दा बिजेपिनि दिनावबो साथाम मिनिस्टार दङ। एसां जुदि गोरों होननानै सानदोंब्ला नोंसोरनि पार्टिनि मानसिखौ, नोंसोरनि मिनिस्टार एमएलएफ्रा जुदि एसां गोरोंब्ला मानो बर' हारिनि थाखाय जुदा टेट
खुंहोनो हायाखै आसाम सरकारखौ बुंनानै बर'नि फरायसालिफोराव फोरोंगिरि गैला गोबां फरायसालिफोरा थैलांनो हमबाय मानि थाखाय बेफोराव फोरोंगिरि थिसननायनि बेबस्था खालामनानै होनो हायाखै स्पेसियेलि मा मावखो बर'फोरनि थाखाय आसाम एसेम्ब्लियाव मा बुंनो हायो बर'फोरनि थाखाय मा लाबोनानै होदों बरन्स बड'लेण्ड नाङा होननासो बुंबाय थायो बेयाव थिक नोंसोर बापरे बाप माथा गरम जायो नोंसोरनि बाथ्राफोरखौ खोनायोब्ला बड'लेण्ड नाङा होननायाव ओरैबायदि एक्सपार्ट ना बनमालि भाई नोंसोरनि पार्टिनि मानसिया ओरैबायदि गोरों बेयाव बड'लेण्ड नाङा होननायाव दा एबसु आरो एनडिएफबिआ सुक्ति खालामनानै जा थामथि गोरोबथा खालामबाय बिटिआर बेयावथ' नोंसोरसो दङ एकदम हेसा हेफ्रा खालामगासिनो दं इथिं थांहां बैथिं थांहां जेराव मिटिं जायो बेयाव थाङो दा मोदि फैगोन 7 तारिखै बेयावबोथ' नोंसोर थांगोन ना सुक्तिखौ सोर खालामखो एबसु आरो एनडिएफबिआसो लाना फैबाय जथेस्थ' खस्थ' खालामनानै जायखौ जाम्बा होननानै बुंदों जायनि समस्या थांग्राफोरखौ जाम्बा होननानै बुंदों बिसोर जाम्बा नङा बै गोरोंफोरासो लाबोदों एबसु आरो एनडिएफबिनि मिटिङाव ओंखारनायफोरा गासिबो गोरों गोजा मेलेमजिबि गोजा मानो होनोब्ला बड'लेण्डनि मिनिंखौ जाय बुजियो बेनो गोरों बर'नि समस्याखौ समाधान खालामनो जाय लुबैयो बेनो गोरों नोंसोरथ' लुबैयाना बर' बिजोंनि थाखाय मा मोजां खामानि मावखो जेबोथ' मावना होनो हायाखै जेबो मावना होनो हायाखै अब्ला जाम्बाया एबसुनि सोमावसारनायाव दङ ना नोंसोरनि गेजेराव दङ बेखौनो क्लियार मिथिबाय आरो लास्ट खेबसे बुंबाय बनमालि भाई जुदि हिम्मत दङ आंदों टक खालाम राजुआ मोनसे मिटिं खालामनानै नों फारसेथिं थागोन आं फारसेथिं थागोन बास सोरबा जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो फिन जाहाथे बर'फोरखौ बिदि जाम्बा होननानै बुंनो नाङा बर'फोरनि गेजेराव जाम्बा गैया जाम्बाया खालि सासेल'सो दङ नाम्बार 1 जाम्बा बर'फोरनि गेजेराव बे जाबाय बनमालि बर' जाय टिकेट होजायाखै लासिं खालामजादों बे बनमालि बर'आ बास